फार्मेसन होबाय दिनै जों फैसा एसे खांनानैब्लाबो जोंखौ दिनै रायजोआ जाय मेला खुङो बेखौ 70,000 जोंनो रायजोआव डिमान्ड नांगौ होनांगौ होननानै बुंबाय हा बे खोथाखौ लानानै जों दिनै 500 खांनानै जों मेलाखौ एग्रिमेन्ट लाबोबाय बा जेनेबा हा फार्मेसन लाबोबाय मा लाबोबाय दिनैसो एबसुआ जुदि मेला खुनु चिराङावनो मेला जानो मोना होनबाय बेखौ जों मानिनो हायो नामा मानिबाय जों गासिबो मानिबाय दे एबसुनि खोथाखौ खिन्थु बै बाराव एबसुआ मा मावबोखो बै हाग्रामा रिजर्टखौ मा खालामखो बे हाग्रामा रिजर्टखौ बिसोरो एबसुआ गोख्रोंबा दिहुनजोबनांगौ बे न'खौ दिनै जे नोंसोर थांदोंमोन रायलायहैनो थाखाय बेयो बोरै जाबोखो बेनि गुदि खिथा अननानै एसे खोन्थानाय गैया जोंबो मानिबाय बेखौ होनो मोना निउ इयारनि पिकनिक स्पटखौबो बन्द' खालामनांगौ ओमफ्राय बे आरो जुदि दिनै जों दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि जुदि चिरां डिस्ट्रिक्टआवनो मेलाखौनो खुंनो मोनाब्ला हो आं बेखौ मानिबाय ओमफ्राय जोंहा दिनै फैगासिनो दं निउ इयार बै जानुवारि निउ इयार फैगासिनो दं बेखौ बे मेलानिफ्राय गाज्रिसिन नंगौना नङा हिनजाव सिख्ला लायनो खना बैग्रि इसिं मा सिं लायनो लाया बेखौलाय बै मोनाबिलिनो माबा बिलिनो बेखौ दायथ' लायनानै एबसुलाय बेखौ बन्द' खालामनांगौ जाहोन मोना बन्द' खालामनांगौ टटेलि बन्द' पिकनिक स्पट बन्द' मेला बन्द' गान बाजार बन्द' भिडिअ गानबो लाबो आरो खोथा बै नेसनेल हाइवे र'डआव बेसेबां दाबा दं बेखौ बन्द' खालामनांगौ एबसुआ बे मोजां नामा आरो बेबायदि जुदि एक्सन लानो हायोब्ला बै ड्राग्सफोरखौलाय मा खालामगोन ड्राग्सआबो गोदोनिफ्राय हमदोंनो मानो हमनो हायाखै बिसोरो एबसुआ दिनै एबसुखौसो बुंगोन एबसुआ दिनै जोंखौ जौ जुवा मेला बन्द' खालामदों मानि थाखाय बुंनांगोन बेखौ जोंथ' जौ होआ ओमफ्राय दा मा जुवा होआ ओमफ्राय दा मा एबसुआ बुंहरदों नामा नोंसोरखौ मेला होनो मोनला होननानै एबसुआ जाहैबाय जोङो सिगाङावनो जोंनि एग्रिमेन्टआ डिसिजों जाबाय एसपिजों जाबाय थानादारजों जाबाय हा थारमाने पारमिसन मोनबाय बिनि उनावसो जोंहा थाखा खरसा खालामनानै पारमिसन मोनखांनायनि उनावसो मेला जाला होनबाय जागोन नामा जोंहा मालाय रायजो राजाखौ साननांगौ नोंथांमोना थानायावबो थांदोंमोन नामा रायलायनो थांदों दहाय एबसुआवबो थांदों जों लाबोलाय पारमिसन लेखाया नंखाय नुदों मा रायजोफोरनो देखायना पारमिसन लेखायाबो नंखाय नङा नै दंखायो जोंनि आखायाव नामखौ मोजां देखाय नुबाय पारमिसन लेखा बासा ओमफ्राय आंथ' मेगना सिनायलाना आखर फिसा बेखौ बिनि उनाव मा पारमिसना डिसिनिफ्राय हरनाय एसपिनिफ्राय हरनाय ओमफ्राय थाना दाननिबो माबा दङ बहाय बेबायदि अर्डार जाखांनायनि उनावबो डिजर्भ खालामफिनबाय मानि थाखाय जोंखौ डिजर्भ खालामबाय गथै चिरांआव बन्द' खालामोबा बै पिकनिक स्पटआबो फैगौ निउ इयार पिकनिक स्पटआ बन्द' जाजोबनांगौ जाबाय दे दा जेनेबा खोथा नोंहाबो बयहाबो जेनेबा गथ'फोर दङ होमबा फरायनाय दा नोंसिनि थाखाय गासै मेलाफ्रा बन्द' जानायाव नों माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो मोजांथ' मोजां बे मोजांखौ नायनानैथ' जोङो सिन्था खालामदों मोजांखौ नायनानै जोंनि सिन्थादारना जोंनोहाबो साननो हानाय हनाय गिनाय दंथ' मेगन दं खोमा दं गन्थं दं हाथाय दं बुंनो हानाय गोहो दं जेनेबा जोङो मेला खुंनो होननानै सेमोनबो खुंनो हानाय हिसाबै जों दिनै बे रानिपुर बाजार डेभेलपनि थाखाय जों दिनै सानब्रैल' मेला खुंनो होननायाव बाजार डेभेलपनि थाखाय रायजोनि अनुदानथ' नङा रायजोआ जेरैबा बे बाजारखौ मारै डेभेलप खालामनो हागोन बेखायनो जोङो बेबादि मेलाया दा बन्द' जाहरबायना बन्द' जाबाय गैला बे खरसाखौ खरसाफोर थांबायमोन नामा सब मेला थांबाय 30,000 थांबाय जोंना बे 30,000खौ बहानिफ्राय लाबोआमोन थांबाय सोरबा खामला मावनानै आंबो मेलायाव थाफागोन बैबो सोरबाया खामला मावबाय आंबो थाफानोसै मेम्बार फिस होबाय 500 जोंनो जों 61
मेम्बार जाबाय दाथ' खरस जाजोब्बाय नङा होमबा खरस जाजोब्बाय दा बे खरसखौ ओमफ्राय मोनफिनबावगोन नोंसोरो गैला फैला सोर हरबावनो जोङो खामला मावफिननांसै जोङो मा उफाय दे होमबा थेंकिउसै दे